खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव बयबो मिथिगौदि मैया बर' थुनलाइ साना गोजोनै गोजोन जोबना थांबाय। थामहिनबा 14 नबेम्बरखौ बर' माहारि नाङैनो रायजो नाङैनो बर' थुनलाइ सान हिसाबै फालिनाय जायो। नाथाय बे समाव माखासे जोंनि बर'नि दैदेनगिरियानो बर' थुनलाइ सानखौ मान होयैखौ जों नुना मोनबाय आरो बे बर' थुनलाइ सानखौ एबा बर' थुनलाइनि फिरफिलाखौ बिरहोनो हेंथा होनाय माखासे बाथ्राखौ लानानै गोबां सरसा जानाय एबा सावरायलायनायखौ बे समाव नुना मोन्दोंमोन। नाथाय बिनि गेजेरावनो जाय समाव बर'नि माखासे मेलेमजिबि दैदेनगिरिया बर' माहारिनि एबा माहारियारि आफाद बर' थुनलाइ सानखौ मान होआखै, बे समावनो नाथाय गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि गुबुन माहारिनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरा बर' थुनलाइ सानखौ मान होनानै बरायदों। जाय समाव बर'नि दैदेनगिरिया जे बर' थुनलाइ सानखौ एबा बर' थुनलाइ सानाव फिरफिला बिरहोनायखौ हेंथा होदोंमोन। नाथाय बे समावनो माखासे गुबुन बर'नि अनगायै गुबुन माखासे दैदेनगिरिफ्रा मान होनानै बर' थुनलाइ सानखौ बरायदों आरो बर' थुनलाइनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर' माहारिखौ बिथांमोना बरायनायजों लोगोसे हामग्लायनाय फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदों 14 नबेम्बर थामहिनबा मैयानि खालाराव बर' थुनलाइ सानखौ रायजो नाङैनो बर' माहारि नाङैनो फालिनाय जादोंमोन। नाथाय बिनि गेजेराव माखासे दैदेनगिरिफोरा जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो जे बर' थुनलाइ साननि फिरफिलाखौ बोख्लाय होनाय लोगोसे बर' थुनलाइनि माहारियारि आफाद थामहिनबा जोंनि बर'नि माहारियारि आफादनि फिरफिलाखौ बिरनायाव हेंथा होदोंमोन। नाथाय बिनि गेजेरावनो जोंनि बर'नि अनगायै गुबुन माहारि दोलो आफादनि दैदेनगिरिफोरा जे बर' थुनलाइ सानखौ मान होदों। जाय समाव बर'नि दैदेनगिरिया बर' थुनलाइ साननि एबा बर' थुनलाइनि फिरफिलाखौ बिरहोनायावहा हेंथा होदोंमोन, बे समावनो माखासे गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि लोगोसे गुबुन हारि माहारिनि बिथांमोना दैदेनगिरिफोरा जे बर' थुनलाइ सानखौ मान होनानै बरायदों आरो हामग्लायथिबावदों। आरो बिथाङानो जाहैबाय मारियाम टप्प'। बिथाङाबो सासे गुबुन माहारियारिनि दैदेनगिरि अमूल्य सूत्रधर। बिथाङाबो बर' थुनलाइ सानखौ मान होनानै बरायदों। लोगोसे बायद्यनाथ उपाध्याय बिथाङाबो गुबुन माहारिनि दैदेनगिरि आरो बिथाङाबो बे सानखौ मान बावदों। लोगोसे मुर्शिदा बेगम बिथाङाबो जे गुबुन माहारिनि जेराव माइनरिटिनि सासे दैदेनगिरि। लोगोसे राजिब पाउडेल बिथाङाबो बर' थुनलाइ सानखौ मान होनानै बरायदोंमोन एबा हामग्लायनाय बावदोंमोन। दा नाथाय जोंनि बर'नि दैदेनगिरियानो मैयानि जाय समाव बर'नि माहारियारि आफाद बर' थुनलाइनि फिरफिलाखौ बिरहोनायाव हेंथा होदोंमोन, बे समाव नाथाय जोंनि बर' माहारियारि आफाद एबा बर'नि माहारियारि आफाद बर' थुनलाइ सानखौ मान बावनानै गोबां मान बावनायजों लोगोसे हामलायथि बावदों। बे समाव जों बिथांमोना एबा गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे बायदि मेलेमजिबि सुबुंफोरा गुबुन माहारियारिनि सुबुंफोरा एबा मेलेमजिबि बिथांमोना माबायदि जोंनि बर' थुनलाइ सानखौ मान होनानै बे समाव हामलायथि बावदों, जों नोंथांमोननो साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननि मान बावनायफोरखौ जों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो लानि। दिनै बड' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान। आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासै बर' हारिनिसिम खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरो। बड' राव आरो थुनलाइनि जागायजेननायनि थाखाय मोजां बर' लेखाफोरखौ आं नेपालि, हिन्दी बादि गुबुन रावाव ट्रान्सलायनानै फोसावहोयो। बड' राव आरो थुनलाइखौ भारत सरकारा मान होनानै भारतनि संबिजिरनि 8 सिडिउलाव सोबाय। बड' थुनलाइगिरिफोरा गुबुन रावनि थुनलाइगिरि बादि साहित्य एकाडेमिनिफ्राय बान्था मोनो। बेबादिनो नेपाली रावाबो भारतनि संबिजिरनि 8 सिडिउलाव हाबनाय राव। आं नेपाली रावनि थुनलाइगिरि जाबाबो बड' राव आरो थुनलाइखौ खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रिमा मारियाम टप्प', लोगो आफादगिरि आइजो गांखं UPPL। दिनै 14 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि 72थि गोथार गायसनथाइ सानाव गासै बर' सुबुं माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोथार हामलायथि बावहरबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आं मुस्रि अमूल्य सूत्रधर। आं UPPL नि क'क्राझार जिल्लानि नेहाथारि। दा दिनै 14 नबेम्बर, बे 14 नबेम्बर खालि आं बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोननो आरो बर' रायजो राजाफोरनो
आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। आसा खालामो फैबाय थानाय समाव बे बर' साहित्य सभाया गावनि हारिनि थाखाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मोजां खामानि मावलांबाय थानो हायो बेखौनो आं मिजिंथिबाय। बर' राव गेवलांथों, गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा मुर्शिदा बेगम। दिनै बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान। बे गोथार जोनोम सानाव बर' साहित्य सभानि गासै बिबानगिरि, दैदेनगिरि, सोद्रोमाफोर आरो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाय हामलायनाय जासिहरबाय। बर' राव गेवलांथों, गोजोन्थों। खुलुमबाय। दा दिनै 14 नभेम्बर दिनैनि गोथार सानाव दिनै बे गोथार बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान दंमोन। बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोननो आरो बर' रायजो राजाफोरनो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। फैबाय थानाय समाव बे बर' साहित्य सभाया गावनि हारिनि थाखाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मोजां खामानि मावलांबाय थानो हायो बेखौनो आं मिजिंथिबाय। बर' राव गेवलांथों, गोजोन्थों। आं राजीव पौडेल, सासे गोरखा कमिउनिटिनि मानसि। दिनैनि 16 नभेम्बर साना जोंनि थाखायबो गोथार सान। मानो होनबा 1952 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन। बेखौनो बे सानखौ जों गोथार सान होननानै फालिखायो, मानिखायो। दा इन्डियान कन्स्टिटिउसननि 8 शिडिउलावबो बर' रावा हाबबाय। दा बर' रावनि बर' साहित्य सभानि जेसेबां लिरग्राफोर दं बिसोरो जेसेबां बर' साहित्य एकाडेमि एवार्ड मोनदों आरो जे बे बर' रावनि थाखाय खस्थ' खालामबाय थादों, खस्थ' खालामनानै बेखौ स्प्रेड खालामनो थाखाय जेसेबां बर' रायजोफोरा खस्थ' खालामदों बयनिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरबाय, धन्यबाद थाबाय। जय बर' थुनलाइ आफाद। बे बर' रावा इदिनो सोलिबाय थाथों, इदिनो स्प्रेड जाथों। गोजोन्थों, धन्यबाद।